Hello friends, दिनै मार्केटा बन्द दिनै मार्केट क्लोज लिरनाय दङ बेवहाय हैप्पी गुरु नानक जयन्ती नि बन्द मार्केट आर क्लोज on 15 November on account of Guru Nanak Jayanti and will open at 9:15 AM on 18 November माने दिनै 15 आरो गाबोन 16 आरो 17 आव सानडे गोलैगोन बेनिफ्राय 18 माने मंडे खालिसो समबार खालिसो मार्केटा ओपन जासिगोन 9:15 निफ्राय ओपन जागोन फैगोन समबारनिफ्रायसो सानथाम सानब्रै मार्केटा क्लोज्ड दिनैनिफ्राय नाथाय मैयानि जितु मार्केटा क्लोज नङामोन मैया ओपनमोन मैया ओपनखाय मैयानि ओपननि जितु रिजाल्ट मिउचुअल फान्डनि रिजाल्टआ नेक्स्ट डे खालिसो फैयो मार्केटा मैया निफ्टी 50 बैंक निफ्टी बायदिसिना इंडेक्सफ्रा मैया पारफरमेंस जादोंमोन एसे माने गोजौआवबो थांद्रायाखै गाहायाव फैयाखै बेबायदि मैयानि मार्केटा नाथाय प्रफिटखौ एसे देखायबाय नाथाय प्रफिटआ देखायदोंब्लाबो खम लसआ बांसिन देखायबाय थादों डाउन ट्रेन्ड मुभमेन्ट नालाय डाउन ट्रेन्ड मुभमेन्टआव लसखौ बांसिन देखायबाय थादों लस प्रफिट जाखो दिनैनि बे रिटार्न्सआ 665.94 बेबायदि मा देखायदों पर्टफलियोआवहाय ग्रीन देखायदों बेखिनि रिटार्न्स दिनैनि दिनाव एकेबारे सिम्पल इनभेस्टेड एमाउन्टनि सायावसो बियो रिटार्न देखायो नालाय 0.4% अनलि 0.4% रिटार्न्स देखायदों बेयाव बेनिफ्राय कमप्लिटलि मैयानि दिनावनो गोबां गिदिर लस देखायखादों नालाय दा 2004 रुपिस माने 1.18% माइनास दंबावो रिटार्न माने बेखिनि लसआव दंबावो 1.18% इनभेस्टेड एमाउन्टनि जितु पार्सेन्ट ओंखारोब्ला 1.18% लस जानानै दङ जेसेबां इनभेस्टेड जादों बेनि 1.18% बेबायदि केलकुलेट खालामब्ला ओंखारगोन बेयो दा 1 point something बेबायदि लस दङ रिटार्न्स माने बेखिनि पार्सेन्टेज लस दङ अब्ला दा बे सेन्स हिसाबै बेवहाय नायोब्ला नुनो मोनबाय एसे प्रफिट देखायदों बे प्रफिटआ कानाडा रब'को स्मल केप फान्डआव एसे होदों 91.95 रुपिस इन्टारेस्ट हिसाबैबा 0.31 पॉइंट बेबायदि पार्सेन्ट रिटार्न होदों 1%बो नङा माने 0.31 बेबायदि एसबिआई कन्ट्राया आरो दिनैबो देखायबावदोंसो 5 रुपिस बेबायदि एसबिआई मेगना मिड केप फान्डआ 32.37 प्रफिट बेबायदि देखायदों ग्रीन बेनिफ्राय बे मोनथामा बेवहाय लामसाम माने वान टाइम फिक्सआव दोननाय बायदि निपन इन्डिया स्मल केप फान्डआ 88.16 रुपिस प्रफिट देखायदों बे एसआईपि मान्थलि एसआईपि बेवहाय इनभेस्ट जाबाय थायो निपन इन्डिया लार्ज केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहाय 6.25 रुपिस सिम्पल प्रफिट ओरैनो ग्रीन देखायफ्लादों नाथाय बेखौ प्रफिट होनजाला दा माने डाउन ट्रेन्डआवनो थांबाय थादों नालाय थेवबो दिनै एसे ग्रीन देखायदों बेबो एसआईपि लार्ज केप हिसाबैबो एसआईपि सोलिगासिनो दङ टाटा स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 110 रां बेबायदि प्रफिट देखायदों बेनिफ्राय मतिलाल अस्वाल निफ्टी माइक्र' केप 250 इन्डेक्स फान्ड डाइरेक्ट ग्रथ बियो गोदानै इनभेस्ट खालामजानाय मोनसे फान्ड लामसाम बेवहाय वान टाइम खेबसेल' दाख्लै 10,000 इनभेस्ट खालामदोंमोन 10,000 इनभेस्टआव गोबां माने डाइरेक्टलि साननैयावनो लस देखायखाबाय लसनि दिनै खेबसेयाव एसे 94.49 रुपिस बेबायदि ग्रीन देखायदों बेनिफ्राय मोनसेयाबो एसबिआई निफ्टी स्मल केप 250 इन्डेक्स फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेबो एखे समावनो इनभेस्ट खालामनाय मतिलाल अस्वाल निफ्टी 50 स्मल केप 250 बेवहायबो प्रफिट देखायदों 75.87 सिम्पल बे मोननैबो लामसाम वान टाइम 10,000 खरि इनभेस्ट खालामनाय बेयो बेनिफ्राय बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड बे एसआईपि मान्थलि एसआईपि सोलिबाय थादों 76.73 रुपिस प्रफिट माने ग्रीन देखायदों पाराकपारि फ्लेक्सि केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहाय 10 रुपिस प्रफिट देखायदों बेबो एसआईपि मान्थलि वान स्मल केप फान्ड डाइरेक्ट प्लेन ग्रथ बेवहायबो 63.70 रुपिस प्रफिट देखायदों बेबो एसआईपि एसबिआई स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ 22.72 रुपिस प्रफिट बेबो एसआईपि सोलिबाय थादों 500 करि सिम्पल बेयाव जों 500 करिबो इनभेस्ट खालामनो हायो खायसे मिउचुअल फान्डआव बेनिफ्रायबो खमसिन जोङो इनभेस्ट माने मान्थलि इनभेस्टमेन्ट सोलोंजेननो हायो सोलोंजेननाय अबस्थायाव जोङो बिनि मिउचुअल फान्डनि थ्रुयै जोङो फैसा दोननो गोसोब्ला खम राङैबो इनभेस्ट खालामजानाय माखासे फान्ड दङ बेवहाय जोङो नायनो हायो नायनानै इनभेस्ट खालामजेननो हायो बेनिफ्राय उनावहाय जुदि एक्सपिरियेन्स जायोब्ला नलेज जायोब्ला आरो फोथायनाय फैयोब्ला नोङो एसे बारायनानै मा खालामलांबाय थानो हायो स्टेप आप एसआईपि बायदि नोङो बोसोर माने इयारलि एसे बारायनानै जोङो दोनजाबफिनबाय थानो हायो बारायलांबाय थानो हायो दोननाय मान्थलि प्रसेसखौ मडिफाइ खालामनानै एडिट खालामफिननो हायो जोङो सोलाय सोल' खालामफिनजोबनो हायो तारिखआनो जा बा एमाउन्टआनो जा अके बेबायदि सोलोंना लानांगोन दा इनभेस्ट खालामनायनि प्रसेसखौ दा बेखिनि टटेल 12 फान्ड जाबाय आंनाव 12 मिउचुअल फान्ड बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन इनभेस्टमेन्ट्स 12 मिउचुअल फान्ड
आंनाव दा इनभेस्टमेन्ट जाबाय थायो माने मान्थलि जाया, माखासेया मान्थलि जाया माने माखासे मान्थलि सोलिबाय थायो। 7 मिउचुवेल फान्डा मान्थलि सोलिबाय थायो आरो माखासे 5 मिउचुवेल फान्ड 5 मिउचुवेल फान्डा मा सोलियो लामसाम खेबसेनो दोननाय। बेबायदिबो जोङो पर्टफलिअ बानायना लानो हायो। नोङो गोसो जायोब्ला आरो एक्सट्रा जुदि एमाउन्ट दङब्ला इनभेस्ट खालामजानाय एकाउन्टआव दोनालासिनो जुदि रांखौ जुदि इनक्रिज खालामनो लुगैदोंब्ला, बारायनो लुगैदोंब्ला, फिक्सआव दोननाय बायदि दोननो लुगैदोंब्ला मिउचुवेल फान्डआवबो फिक्सआव दोननो हायो। मिउचुवेल फान्डआव फिक्सआव जोङो गुबुन बेलेग LIC बेबायदि फान्डफ्राव LICफ्राव जुदि नोङो दोनोब्ला खेबसेनो दोनखांनायनि उनावहाय नोङो बिनि टार्मसा 10 इयार्स बा 15 इयार्स बा 20 इयार्स बेबायदि दोनोब्ला बेवहाय लकिं पिरियड थायो। नोङो सम मथै दिहुननो गोनां जायो, माने सम सफैयोब्लानो दिहुननो हाया। नाथाय मिउचुवेल फान्डआव बेबायदि टाइम पिरियड गैया। बेवहाय मा खालामनो हायो, नोंथांनि गोसो मथै रिडिम खालामनो हायो। रिडिम माने रांखौ मा खालामनो हायो, नोंथाङा रांखौ मा खालामनो उइथड्र खालामनो हायो गोसो बायदियै। जुदि नोंथाङा रांनि गोनांथि जाफिनदों अब्ला नों बेखौ थाबैनो रिडिम खालामनानै रांखौ उइथड्र खालामनानै लाफिननो हायो। मिउचुवेल फान्डआव बेबायदि टाइम लिमिट गैया। 10 बोसोर दोननांगौ, 20 बोसोर दोननांगौ बेबायदि टाइम खाखानाय गैया। नोंथाङा 3 बोसोरावहाय प्रफिट नुयोब्ला 3 बोसोरावबो नोंथाङा 3 इयार्सआवबो मा खालामनो हायो, बेखौ रिडिम खालामनानै उइथड्र खालामनानै लानो हायो। बेनिफ्राय SIP खौबो बेबायदिनो खालामनो हायो। SIP माने सिस्टेमेटिक इनभेस्टमेन्ट प्लान, माने मान्थलि हिसाबै जों इनभेस्ट खालामलांबाय थानाय। नोंथाङा 500आनो जा बा बेनिफ्राय सिङावहाय खालामजानाय मिउचुवेल फान्डखौ नागिरनांगोन। 100आनो जा 200आनो जा बेबायदि खालामजानाय दंना गैया बेखौ नागिरग्रोनांगोन। बिनिफ्राय जोङो बारायलाङै प्लास खालामलांनानै जोङो नोंथांनि गोसो मथै मेनुवेलि बोसोरै बारायलांनो हायोबा, बोसोरनि खोथा नङा मान्थलिबो जोङो मडिफाइ खालामनानै फैसा एसे आर्निं सर्सआ जुदि बारा जाबायब्ला आरो बांसिन दोननो हानाय जुदि केपासिटि जाबायब्ला नोङो बेखौ मा खालामनो हायो, एमाउन्टखौ नोङो सेटिंसआव थांनानै मडिफाइ खालामफिननो हायो। तारिखफोरखौबो जोङो बदलायफिनबाय थानो हायो, एमाउन्टखौबो जोङो बदलायफिनबाय थानो हायो। बेबायदि गासिबो सहस मिउचुवेल फान्डआव बेबायदि इनभेस्ट खालामोब्ला जोङो गासिबो मोनजोबो। ब्रकारनि थ्रुयै खालामनो हायो। ब्रकार माने मोनसे एप्स डाउनलड खालामना लानांगोन। बे एप्सआव एकाउन्ट खुलिलांनांगोन। एकाउन्ट खुलिना लाग्रोनायनि उनावसो नोङो बेवहाय गावनि मबाइलावनो गावनि इनभेस्टेड खालामनाय प्रसेसफोरखौ सोलोंनानै मा खालामनो हायो, इनभेस्ट खालामलांबाय थानो हायो। SIP खालामलांनो हायो। बेनिफ्राय लामसाम होननाय दङ। मोननै अपसन ओंखारो। बे अपसनावहाय मोनसे खोन्थाना नायनां, जेन'बा बेबायदि अपसन ओंखारो। माबायदि इनभेस्ट खालामनो, वान टाइम मोनसे आरो स्टार्ट SIP। वान टाइम माने खेबसेल', खेबसेयावनो 10,000 खरै इनभेस्ट खालामो ना 10,000 ना 20,000 ना 50,000 ना 1 लाख। 1 लाखसिम नोंथाङा खेबसेयाव इनभेस्ट खालामनो हायो। बेनि उनावहाय नेक्स्ट खेबसे आरो 1 लाख, बेबायदिनो गोबां लाख जुदि नोङो बेवहाय इनभेस्ट खालामलांबाय थानोब्ला खेबसेल' बेबायदिनो थायै सम बेवहाय सोदेरलांबाय थानोब्ला 1 लाख खरै नोङो बेवहाय दाजाबदेरलांदेरबाय थानो हायो वान टाइमावहाय। नाथाय स्टार्ट SIP होननाय बे मोनसे अपसनाव राइट साइडआव मा खालामनो हायो, मान्थलि वाइसै बेवहाय मान्थलि मास मोनफ्रोमबो मा खालामनो हायो, सम सफैब्लानो थारिखखौ सेटिं खालामना लाखानानै 1,000 दोनो ना 500 दोनो ना 10,000 दोनो, नोंथांनि गोसो मथै बेवहाय दोनलांबाय थानो हायो। मान्थलि डेटखौ सेटिंआव माने गासिबो डेटखौ सेलेक्ट खालामना लाखाजोबनानै जोङो मान्थलि वाइसै अट'पे एकाउन्टनिफ्राय दानना लांनाय खालामनो हायो, इनभेस्ट जाबाय थानाय खालामनो हायो। अके, बेखिनि मोननै अपसन। दा बेवहायनो मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआव जोङो मा खालामनो हाया, लामसाम दोननो हाया। खायसे मिउचुवेल फान्डआव लामसामनि अपसन गैया। स्मल केपनि बेलायावनो नोङो लामसामनि अपसनखौ खायसेयाव नुनो मोना। SBI स्मल केप फान्डआवनो नोङो लामसामनि अपसन नुनो मोना। SBI स्मल केप फान्डआव नोङो नायोब्ला नुगोन बेवहाय वान टाइमनि अपसनखौ जोङो एलाउ गैया, ब्लक खालामनानै दोनदों बेखौ। माने मार्केटआ स्मल केप मिउचुवेल फान्डआव वान टाइम दोनोब्ला बहुद रिस्कि नालाय, नोंथांनि राङा माने गोबां लस जानायनिबो चान्स दङ। लस जाजोबनोबो हागौ नोंथांनि इनभेस्ट खालामनाय राङा। बेनिखायनो बेवहाय खायसे स्मल केप मिउचुवेल फान्डआव वान टाइमनि माबाखौ लक खालामनानै दोनदों। बेनिफ्राय SIPल' खालामनो हायो, स्टार्ट SIP। मान्थलि हिसाबै नोंनि गोसो मथै इनभेस्ट खालामलांबाय थानो हायो, बेसेबां खरि हायो। नाथाय वान टाइमखौ लक खालामनानै दोनदों। नाथाय खायसे मिउचुवेल फान्डआव स्मल केपबाबो मा खालामनानै दोनदों, अपेन खालामनानै दोनदों। नोङो स्मल केपबाबो लामसाम दोननो हायो। जेन'बा कानारा रब'को स्मल केप फान्डआवनो अपेन वान टाइमखौ माने बेवहाय जोङो इनभेस्ट खालामनो हायो। बेनिफ्राय SIPबो खालामनो हायो आरो वान टाइमबो खालामनो हायो। बेबायदि माखासे मिउचुवेल फान्डखौ नायबाय थायोब्लासो बुजिनो हागोन। अके, दिनैनि पर्टफलिअ शेयार खालामबाय आं बेखिनिखौ, आरो एसे एक्सप्लेन खालामलांबाय माबायदि इनभेस्ट खालामलांनांगौ
आरो दासान्दि मार्केटआ डाउन ट्रेन्ड नालाय बेखायनो लस अबस्था सोलिबाय थादों। बेखौ कन्ट्रल खालामनानै माने लसखौ नायथ'बाय थानांगोन। बेनिफ्राय मान्थलि सफैब्लानो तारिख सफैब्लानो SIP आ इनभेस्ट जालांगोन। SIP खिनिया इनभेस्ट जालांगोन। बेनिफ्राय लामसामावहाय लस नुबाय थादोंब्ला आरो मार्केटआ गोजौ फारसे जुदि थांफिनसिगोन बेबायदि आयदा मोनसे मोनबायब्ला मा खालामदेरबावनो हागोन आङो, बै लस अबस्था नुबाय थानायावहाय मार्केटआ जुदि गोजौ फारसे थांनायनि जुदि सिगनेल होबायब्ला, सिगनेल होसिगोनब्ला आं मा खालामनो हागोन, बेफोरबायदि कन्डिसनाव मा खालामनो हागोन आङो, 5,000 बा 10,000 आङो मा खालामनो हागोन, फैसा दङब्ला, रां दङब्ला बेवहाय आङो लामसाम माने वान टाइम खेबसेनो दोननायाव आङो आरो सोदेरबावनो हायो गोसो मथै। जोङो बेवहाय इनभेस्ट खालामदेरबानो प्लास जादेरगोन बेवहाय। अके, बेखिनि आइडिया लायै लायै जोङो इनभेस्ट खालामलांदेरबाय थानो हायो। अके, दिनैनि पर्टफलिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामदो आरो गोदानै जुदि नायदोंब्ला साबस्क्राइबबो खालामना गालांदो। भिडिअ'a बेखिनियानो। थेंक इउ एभरिवान।